खुलुमबाय स्टुडिअ दं आं साजिब बसुमतारी सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया बिमानि रावनि बिजोङाव गुन गोनां सोलोंथाइखौ सोलायहोनाय आरो बादायलायनाय आनजादफोराव जाफुंसारनाय आरो अरायथा जिउ राहानि थाखाय लाइमोन गावारि फालांगियारि आरो साख्रि सोरजिनायखौ गोख्रों खालामनाय आयदानि सायाव इयुन जोलैखौ थुलुंगाखां होनाय थांखिखौ लानानै मोनसे गियानजों बुंफबनाय समाज दानो थाखाय बायदि हाबाफारिफोरनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायलायनो फैगौ 2 फेब्रुवारि थामहिनबा गाबोननिफ्राय जानो गोनां 2, 3 आरो 4 फेब्रुवारि 2024 सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दं मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया गलाघाट जिल्लानि हिरिम्बा नोगोर तेलिसालाव बे 52थि थान्दै जख'न्थाय हाबाफारियाव गोबां हाबाफारि बादायलायनायबो लानाय जादों होननानै बिबुंथि होयो। हारिमुआरि बादायलायनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय बायदि बायदि हाबाफारिबो लानाय जादों होननानै फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 52थि थान्दै जख'न्थायनि हाबाफारियाव लोगोसे कालचारेल हानजा सुरनाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो हारिमुआरि मोनाबिलिबो लानाय जादों। गेलेनाय बादायलायनायजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनायबो हाबाफारि लानाय जादों होननानै बिथां दिपेन बर'आ फोरमायो। गाबोन 2 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों जानो गोनां बायदि हाबाफारिनि सायाव आबुङै फोरमायनानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बिथां दिपेन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला 4 फेब्रुवारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लागोन होननानै फोरमायो। आरो बिथां दिपेन बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाय डेलिगेट कनभेनसन गलाघाट जिल्लानि हिरिम्बा नोगोर तेलिसाल जेराव मेरापानि आरो सिसुपानिनि साखाथियाव नांजाबानै थानाय बे समायना बर' ओनसोलाव नागालेण्ड बर्डारनि बे जायगायाव जोङो खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो गाबोन 2, 3, 4 फेब्रुवारि 2024 बे डेलिगेट कनभेनसनखौ खोब गाजा गोमजा मेहेरगोनाङै जारिमिनारि मोनसे जोङो जुथुम्मा खुंनो थांगासिनो। बे जुथुम्मायाव जोंनि प्राय 22सो जिल्ला आफाद, बेंगल स्टेट कमिटि, लोगोसेनो दिल्ली इउनिट एबसु, शिलं इउनिट, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, कटन इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिया जोंनि फरायसा फरायसुलि आरो जिल्ला आरो आनसलिक कमिटिनि गेजेरजों जोंनि कलेज इउनियन बडि, कलेज इउनिट कमिटि आरो गुबुन गुबुन जोंनि इनस्टिटिउसननि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लागोन। प्राय 4000 जोङो डेलिगेट आरो अबजार्भार जोङो टारगेट खालामदों आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गलाघाटनि जुथुम्माया खोब मेहेरगोनाङै खुंजागोन। गिबियावनो आङो बे जुथुम्मानि थाखाय गासै जोंनि बाहागो लागिरि डेलिगेट आरो अबजार्भार थान्दै नोजोरबारि आरो लोगोसे बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खुलुमनाय, हामलायनाय आरो आङो बरायनायखौ आङो जासिहरबाय। दा गुबैयै जोङो बे जुथुम्मायाव माखासे बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेयाव जोङो कालचारनि कम्पिटिसन, दामनाय देनाय, मोसानाय बे बादायलायनाय दङ, कालचारेल रेलि जोंहा दङ, लोगोसेनो हारिमुआरि दिन्थिफुंनाय एक्सचेन्ज प्रग्राम गुबुन गुबुन हारि माहारिनि खौसेथि आरो गोरोबनाय मोनसे जोंनि इउनिटिनि मोनसे बेयाव कालचारेल डिसप्ले जागोन आरो हारिमु मोनाबिलिबो बेयाव खुंजागोन। लोगोसेयैनो गोजोनथाव बाथ्राया बेबो जे दुलाराय बर' जे हारिमु आफाद दङ बे हारिमु आफादनि बेयाव जुथुम्मा एखे लोगोयैनो जों खुंगोन आरो बेनि थाखायनो गोबां जोंनि हारिमु आफादनि दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि, जिल्ला आफादफोर आरो जोंनि मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि बे आर्टिस्ट बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन आरो बे जुथुम्माया जोबोद मेहेरगोनां जागोन। दा स्पर्ट्सनि जि कम्पिटिसन दं जोंहा भलिबल कम्पिटिसन आरो काबादि कम्पिटिसन, लोगोसेयैनो लिटारेरि कम्पिटिसन थुनलाइयारि बादायलायनाय जोंहा बेयाव हाबाफारि लादों आरो कालचार कम्पिटिसनबो जों बेयाव बाहागो लादों। लोगोसेनो जोङो सेमिनारनि हाबाफारि लादों। गुबैयै जोङो 2 सेमिनार बेयाव जोबोद ओंथि गोनां आरो आथिखालनि जि मोनसे सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि जे हाबाफारि लाबाय थादों बिनि गेजेराव बेखौ साबसिनै जों माबायदि हाबा मावनो हायो, ट्रान्सफर्मिं क्वालिटी एडुकेशन इन मादार टां मेडियाम
एन इनिशिएटिभ इन प्रिपेयारिं कम्पिटिटिभ एग्जाम जोङो बेयाव माबायदि बर' बिजोंनि सोलोंथाइखौ साबसिनै आरोबाव जों जौगाहोनो हायो आरो बेयाव नुजानाय जिखिनि जेंना जेंसि दङ लोगोसे जि बादायलायनाय जि नेशनेल लेभेलनि स्टेट लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामाव बेयाव जोङो जोंनि स्टुडेन्टफोरखौ माबायदि मटिभेसन होनो हायो आरो बिनि थाखाय जोङो मानगोनां तरेन बर' बिथां प्रफेसार ननि गपाल महन्त नीलकान्त गयारी शंकर ज्योति बरुवा जगदीश प्रसाद ब्रह्म आरो डक्टर दीपक बसुमतारी बिथांमोन रिनाउन्ड पार्सनफोरखौ लिंदों आरो रिसेन्टलि एससीएस आरो एपीएस मोननाय जोंनि माखासे केन्डिडेटफोरखौबो जोङो स्पेसियेलि बेयाव इनभाइट खालामदों जाहाथे स्टुडेन्टफोरजों बिथांमोना शेयार खालामनो हायो आरो बे हाबाफारिया जाबाय 3 तारिखआव जागोन लोगोसेनो 3 तारिखनि बेलासे समाव एम्पावारिं युथ एन्टारप्रिनियर्स एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेशन फर सास्टेनेबल लाइभलिहुड जोंनि एबसुनि जि डेलिगेट आरो अबजार्भार जि मावथिफोर दङ लोगोसे जोंनि बर' युथफोर दङ बिथांफोरखौ मटिभेसन आरो एनकारेजमेन्टनि थाखाय एन्टारप्रिनियर्स आरो सेल्फ माने लाइभलिहुडखौ जोङो बोरैहाय जोङो ग्र' खालामनो हायो बिनि सायाव स्पेसियेल जोङो डिसकासन लाखिदों जेराव मनज कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन आरो निशितु दौल बिथाङा नागालेण्डनि डक्टर सांग्रां ब्रह्म रन्जन कुमार बरुवा बा मानगोनां सुदीप प्रधान इन्डास्ट्रिनि सायाव बुंगोन आरो मार्क दैमारी कअपारेटिभनि सायाव बिथाङा खोथा बुंगोन आरो बेबायदि माखासे आलासिफोरखौ जों बेयाव हांख्रायनाय जादों मिजिंथिदों बेनि गेजेरजों जोंनि हारियाव युथखौ जायफोर इडुकेटेड आनएमप्लयड युथ बिथांमोननि लाइभलिहुड आरो बिथांमोनखौ सेल्फ एमप्लयमेन्ट जेनेरेशन जोङो दानायाव थारैनो जोङो बेयाव जाफुंसार महर मोनगोन बा माखासे वे माने जोङो लामाफोरखौ जों मोनगोन 4 तारिखआव 12टा बाजियाव जोंहा अपेन सेसन दङ आरो बे अपेन सेसनाव जोङो बेखेवगिरि हिसाबै डक्टर सुरत नार्जारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदों थुनलाइ आफादनि आफादगिरि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हांख्रायदों आरो चिफ गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों डक्टर समुद्र गुप्त काश्यप नागालेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथाङा लोगोसे प्रमद बर' बिटिआरनि मानगोनां चिफ आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो गोबां माहारियारि आफाद आरो गौथुमनि गुबुन गुबुन हारिनि आरो बर' हारिनि बे माहारियारि गौथुम फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो बिनि गेजेरजों जोङो स्पेसियेलि आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ इनभाइटेड गेस्ट हिसाबै हांख्रायदों कारना जाबाय जे बर' एकर्ड जि बिटिआर एकर्ड बे एग्रिमेन्ट दङ बिनि जि दफाफोर बे मावफुंनायनि बेलायाव बर' हारिनि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेसन जिखिनि जेंना जेंसि दङ बर' कसारी काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिलनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि जिखिनि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायाव थारैनो बिथाङा माबा नङा माबा मोनसे मोजां मेसेज होगोन आरो बे मिजिंखौनो जों आसा खालामनानै बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा बेयाव बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों जोंहा 2 तारिखआव डेलिगेट सिटिं दङ 3 तारिखआवबो सेकेन्ड डेलिगेट सिटिं जागोन आरो 4 तारिखनि फुङाव आइजोफोरनि वमेन डेलिगेट बेयाव सेसन स्पेसियेलि बेयाव जोङो लादों आरो बे वमेन स्पेसियेल डेलिगेट गासै जोंनि आइजोफोर बेयाव जेसेबां बाहागो लागोन बा जोंनि स्टुडेन्टफोर बाहागो लागोन बिथांमोननि जिखिनि जौगानांगौ आरो आइजो जिखिनि जोंहा बर' हारियाव दङ जोंनि बिमा बैसोनि आरो जिखिनि दङ बिथांमोनखौ जाहाथे जोङो मटिभेसन एवारनेस गुबुन गुबुन लेयाराव जोङो जाहाथे खालामनो हायो बिनि थाखाय बर' वमेन कअर्डिनेसन जोंहा दानानै लानाय दंमोन बेखौ मोनसे गोदान महर होनो थाखाय जोङो सानदों आरो लोगोसेनो जिखिनि जोंहा डेलिगेट सेसन जागोन बे डेलिगेट सेसनाव बर' हारिनि माहारिबाद थामोनथा रैखाथि हारिनि इसिङारि आरो बायजोआरि जिखिनि कोर इस्युसफोर दङ बे इस्युफोरखौ लानानै आनकमप्रमाइजिं आपोसहीन भाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थनि थाखाय जातीय सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि जिखिनि मोन्थोर दङ बेखौ जोङो बोरै आवगायलांनो हायो आरो डिटारमिनेसन डिभ'सन आरो डेडिकेसन जोंनि मावथिफोरा सेल्फलेस भलन्टारि जि सार्भिस होनाय बे बेलायाव जोङो बोरैहाय आरोबाव राफोदसिन आरो मुखुबसिनै जों खालामनो हायो बे बाथ्राखौ लानानै जों डेलिगेटआव गोबां जों लेयाराव जों सरसा खालामगोन आरो बे मोनसे सिटिंआ जोंनि थाखाय मोनसे हिस्टरिक सिटिं जागोन आं बेखौ मिजिंथियो लोगोसेनो जोङो इडुकेसननि सायाव जि सेमिनार लादों
जोंनि जि मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेसन आरो लोगोसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बर' हारिनि ससिय' इक'नमिक आरो माखासे इसिङारि जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ फोजोबनायनि थाखाय जोङो बड'फा मिशननि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ स्पर्ट्स बिथिङाव कालचार बिथिङाव आरो इडुकेसना बर' मिडियाम बर' बिजोंनि सोलोंथाइखौ क्वालिटि इडुकेसन बांहोनायनि थाखाय जि खामानि मावदों नै एबारनि जुथुमायाव जों बेखौ एसे ट्रान्सफर्म रिडिजाइन खालामनानै जोङो गोदानै बर' बिजोंनि थाखाय मोनसे आन्दलन बड' इडुकेसन मुभमेन्ट बा क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट जोङो मिशनखौ मुभमेन्टआव कनभार्ट खालामनायनि थाखाय माखासे जोङो स्ट्रं जोङो बेयाव रिजोल्युसन लागोन आरो जायनि गेजेरजों जोंनि बर' मिडियामनि जि सेफगार्ड टिचार एपइन्टमेन्ट स्टुडेन्ट एनरलमेन्ट बांहोनाय क्वालिटि इडुकेसन आरो कम्पिटिटिभ माने जि मोनसे ट्रेक आरो जि सान्थौ सानस्रि बेखौ बांहोनाय बे गासै बिथिङाव मोनसे आमुल जि परिबर्तन बा मोनसे आबुं जावरिखांनाय बेखौ लाबोनायनि थाखाय जोङो स्पेसियेलि जोंनि बे डेलिगेट सिटिंआ जोबोद ओंथि गोनां जागोन आरो बेयाव बयबो जाहाथे जोंनि डेलिगेट्स जिल्ला आफादनि इउनिभार्सिटिनि इउनिट कमिटि आरो स्टेट कमिटि बयबो बाहागो लायो आं बेखौनो मिजिंथिबाय थारैनो गलाघाटआव खुंजानो गोनां जि बानजाय आफाद जोंहा रमिय' नार्जारि बिथांनि जि चेयारमेनशिप आरो जोंनि कनभेनर ललित ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बानजाय आफाद आरो साब कमिटिफ्रा मोजाङैनो खुंफुंनायनि थाखाय बिथांमोना बा जोंनि डेलिगेटफोरखौ बरायनायनि थाखाय जथेस्थ' खस्थ' खालामगासिनो दङ आरो आनान गसाइनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारो बेखौनो आं मिजिंथिबाय आरो बयबो जाहाथे लोब लोब बाहागो लाहैयो जाहाथे नायनो थाङो साखाथियावनो जों बयबो मिथिगौ जे डिमापुर राजाबारि बर' कसारिनि बायखोन्दा नेरसोन दङ आरो साखाथियावनो कासमारि कसारि रायजोनि बायखोन्दा नेरसोन दङ हिस्टरिक मोनसे बेयाव जारिमिनारि मोनसे आर्किअलजिकेल माने मोनसे साइट आरो लोगोसेनो गलाघाट लामाजों थांनायावनो जोङो काजिरङा नेसनेल पार्कखौबो लामायावनो जों मोनलाङो दा बेखायनो बे गासै बर' हारिनि इउनिटि बर' हारिनि सास्टेइन पिस आरो बर' हारिनि बयनिबो मोनसे अनलायनाय गोरोबलायनायनि मोनसे नेरसोन बे जुथुमाया जागोन आरो जेराव बर' हारिया रायजो जानानै दङ बयखौबो जोङो समानै जौगाहोनांगौनि थाखाय एबसुआ सम आरो थासारिखौ नायनानै गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन लकेसनाव जोङो जुथुमाखौ खुंबोदों आसाम नागालेण्ड बर्डार जेंना बेयाव दङ हा हुनि जेंनाबो दङ आरो बे जेंना जेंसिखौ नोजोर बोनानै जोंनि जि स्ट्रेंथ जोंनि जि मोनसे जातीय जि सेन्टिमेन्ट बेखौ जोङो द्र' खालामनानै बे जुथुमाखौ खुंदों बयखौबो बाहागो लानो खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।